नोंथांनि बारि बागानाव हाग्रा दुफबनानै दं नामा? जुदि दंब्ला लिंहरनो हागोन दैथुन बर' ग्रास काटिं सार्भिसखौ। बिथांमोनहा बारि बागानल' नङा, बिदिनो जोलुर गेलेग्रा फोथाराव थानाय हाग्राफोरखौबो एवस्रांजोबो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कालुगाव गामिनि दैथुन बर'आ गोबाव समनिफ्रायनो ओनसोलनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय गामि ओनसोलफोराव बेफोरबादिनो गय बागान, बारि बागानाव हाग्रा दुफबनानै थानायफोरखौ साफा खालामबोबाय थानाय खामानिखौ मावबोगासिनो दं। बेनिखायनो सोरबाफोर जुदि गाव गावनि बारि बागान एबा फोथारनि हाग्राफोरखौ एवस्रांनानै साफा फोसाबहोनांगौ दंब्ला बिथांमोनखौ नैबे 9954292968 जानबुं अनजिमायाव फोनांजाबनि गेजेरजों लिंहरनो हागोन होननानै फोरमायदों बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों। बड'लेण्ड बुब्लिनि निउस चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो सानदोंदि सोरबाफोर फोथार, गय बागान बा बारि बागान बा गार्डेन बेफोरबायदि एवनोबा जोंनि दि बर' ग्रास काटार सार्भिसखौ लिंहरनो हागोन। ओरैनो बेसेबां गोबाव जाखो नोंथांमोनहा बेबायदि खामानिखौ? ओरैनो 2013निफ्राय स्टार्टिं खालायदों आरो आङो हारसिङै पार्सनेल, ओमफ्राय 2022निफ्राय ग्रुप मोनसे बानायनाय जादों आरो बिदिनो साबा बा साब्रै बेबायदि आरो जोंनिया। कन्टिनिउ नांगौबा मोनगोन आरो जोंखौ लिंहरनो हागोन। दासिम बबे बबे जायगायाव नोंथांमोनहा बेफोरबायदि खामानिखौ मावदों? जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवथ' फुरा जों मावखायो, ओमफ्राय बङाइगाव, ओमफ्राय बङाइगाव आमथेखा गोलैखायो, बरमासिम थांबाय आरो जोङो। जों पार डे ओरैनो गंसे मेसिनाव 1700 खरि लायो आरो। ओमफ्राय माखासे ओरैनो फोथारफोरखौ हावै बेबायदि एवो आरो जोङो। मोजां, बिराद साक्सेस जादों जोंहा मावनानै, मुलाम्फा मोनदों आरो जोङो। माने रेस्ट गैया आरो जोंना मावनाया, फुरा रानिं जागासिनो आरो कन्टिनिउ आरो बे दा दैज्लाङाव आरो फुरा हाग्रा जायो नालाय। दा बबे जायगानि नोंथांमोनहा? जोङो कालुगाव, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कालुगाव। औ, दा जोङो बिसमुरि फोथाराव मावगासिनो दङ। ओमफ्राय सोरबाफोर आरोबाव गिदिर गिदिर हाग्रा एवनोबा लिंहरनो हागोन आरो जोंखौ। बिदिनो गय बागान, ओमफ्राय न'आव थानाय जायखिजाया हाग्रा, न'आव थानाय जायखिजाया हाग्राखौनो एवनो हागोन आरो जोंखौ लिंहरनो हागोन आरो। नोंथांमोना नुगासिनो दं जा जों मावनाय खामानिखौ। सोरबाफोर जुदि नांगौबा लिंहरनो हागोन नैबे जोंनि कन्टेक्ट नाम्बाराव 9954292968 बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालायबानो एनि टाइम जोंखौ मोनगोन आरो। मोजांखौनो मोनदों, जों गासिखौबो मोजांखौनो एवजोबो एवनाया। नै दा बे बिसमुरि फोथारखौबो जोंनो एवगासिनो, बिथांमोनहा लेंहरनायखाय जोंबो मोजाङैनो एवनानै होलांबाय। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।